आंनि जा लास्ट ब्लग एबा थांनाय ब्लग बे ब्लगखौ आं दासो फोजोबखांबाय आरो एडिटखौबो फोजोबखांबाय। आं दा बेखौ आपल'ड होगासिनो बे समाव, मानोना बेयाव नेटआ मोजां नाङो, एयारटेल नेटआ एमबिआव खारो। हेल' एभरिबडी, खुलुमबाय आरो बरायबाय गासिखौबो दिनै बे गोदान भिडिअ'आव। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं। बिफाङा जौबायानो बियो। मा बिफां होनो नोंखौ इग्लिदास ना? आपल'ड जाबाय। दा आङो थांथ'नोसै दसे न'आवनो, ओमफ्राय दायो गामियाव थांनोसै। सान्दुं गोसायानो दिनैबो मोजांलै, गोजां बोथोर जासिगोन हाबबायानो। इमान गरमद्राय मोनला, मोजां गोजां बोथोर जासिगोन। माइ हानोबो जासिगोन आरो सोरबा सोरबा हाबायानो, ओइजा सानैसो हागासिनो माइखौ। जोंहानाबो एसे मोनबाय आरो सेंग्राफोरनि जा माइ बेबो एसे मोनबाय, साननैसो उनाव हानो जासिगोन। आंनि रुमाव नै मोनफैलायबाय आलु बिफाङा। खिरखिखौ फांनो दिगदारानो जाग्रा जाबाय। आलुनि फिथाइयाबो थायगासिनो, आलुआबो। Welcome back to another day. Welcome back to another day and another morning. साननै उनाव भिडिअ बानायबावबाय, मा जायोसै दिनै नायनोसै। ओमफ्राय सरि माइआ मोनबायानो, अलमस्ट। गोजाना बारा मोनथ'वाखै, नैफोरबो मोनबायानो। नै हानजासिगोन, माने हासिगोनानो बेखौ आंनिबा। दा आं थांनो नागिरदों सिमलायाव। मोनसे बुस्थु अर्डार होदोंमोन आं फ्लिपकार्टआव, ओमफ्राय दायो फैगासिनो दं सिमलायाव। ओमफ्राय बेखौ आं लायनो थांगासिनो। सरि दै, आं ओमफ्रायखौ होनगासिनो, आं गारनो सानदोंमोन। ओमफ्राय आरोना आरो माने, बे मोनथाम सोदोबखौ आं गारनो सानगासिनो आरो नाजागासिनो। जायखिजाया आं दा थांनो ओंखारबाय, ओमफ्राय लामायाव बेखौ आं भिडिअ बानायबाय आरो। सान्दुङा गोसायानो, अब्लाबो जोमै दंनाया, अब्लाबो सान्दुङा गोसा। बाय दा वे, गोजां बोथोरा फैबायानो। फुङाव आरो मोनायाव एसे गोजांस्रिउ मोनोआनो। आंथ' लेब जोमो, कम्बल जोमखायो डाइरेक्ट। आरो गरम बोथोरावबो एसे एनै जोमखायो आं। बिदिनोसै, अखा हाबाथाय मोजां मोनोना। दा थांसै। दलङा दाबो क्लियार जायाखै। बेयाव ओरैनो मोननैसो न' लुबावदों नै। जानो हागौ खामानि मावग्राफ्रा थागोन खोमा इयाव, ना मालफोरसो दोङोनबा मिथिला आरो आंबो। खामानिया जागायफिनबाय, दलंनि खामानिया। ससे दलङाव औवानोसै आरो। बेसादखौ रिसिभ खालामबाय आङो, ओमफ्राय दा थांनोसै न'आव। आं दा ससे मोनफैबायानो लानानै, नै बेसादा इमान गिदिर जागोन होनना सानाखैमोन आं। दा थांनोसै। दा मोनहैनानै लोगो हमसिगोन। अब्ला फैयै फैनानै गामिनि दलंखौ मोनफैफिनबाय आं। दा लामायाव फैनायाव जोबोद हाद्रि, गोबां हाद्रि मोनजाबोबाय, गुफुंनाय हाद्रि। नोंथांमोना मिथिखागौ जानांगौ, गोलोम बोथोर बा दैज्लां बोथोरनिख्रुइ गोजां बोथोराव बा गुसु बोथोराव गोबांसिन हाद्रिफ्रा गुफुङो। मानोना गोजां बोथोराव रानस्राव जायोना, एखान्थ' मोखांफोराबो, आथिं आखाइफोराबो, गुस्थिफोराबो रानोना जोंनिया। ओमफ्राय गोलोम बोथोराव माने बारजों लोगोसे एसे खफ' थायो, जायनि थाखाय गुफुंनाया, माने हाद्रिफोर गुफुंनाया एसे खम जायो आरो ना। अब्लाबो इमान गैद्राय जाया, एसेबाबो थाथारो थानायालाय, अब्लाबो एसे खम जायो।
दा नै गोजां बोथोर हाबनायखाय हाद्रिफोरा तामाम जाजोब्बाय जोबोद गुफुंबाय हाद्रिफोरा लामायाव हाद्रि जायै जायै न' मोनहैसिगोन आं ओमफ्राय मोनसे कुइसनखौ जों मोनबाय थायोमोनलै क्लास स्कुलाव फरायनाय समाव क्लास 10 बा 9 बा 8 फोराव जिफोर सुयोब्ला गोजां बोथोराव थाब रानो ना दैज्लां बोथोराव रानो नोंथांमोना मिथिखागौ जानांगौ गोलोम बोथोराव थाब राना गोजां बोथोराव थाब रानो मानि थाखाय मानोना दैज्लां बोथोराव बारजों लोगोसे एसे खफ थादेरो बा दै थादेरो जायनि थाखाय थाब राना ओमफ्राय गोजां बोथोराव माने बारा रानस्राव जायो बेनि थाखायनो गुफुङो मारथ' आरो लोगोसे बारजों लोगोसे जेबो खफ थायैनि थाखाय थाब रानो आरोना बिदि मोन्दोंमोन जों बिजाबाव आगोलो आं दा बेफोर बुंनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना कमेन्टआव बुंहरबानो जाबाय दा थांसै आं दहाय मा बेसाद लाबोदों एबा माखौ अर्डार हरदोंमोन बेखौ आङो नोंथांमोननो दिन्थिला दिनै उनाव आङो दिन्थिनो हागौ एबा दिन्थियाबो जानो हागौ बियो उननि बाथ्रासै जायखिजाया दाखालि जों जाय जायगायाव खेला गेलेनो थांदोंमोन बै जायगायावनो दा आं खेला नायनो थांहांदों आंल' नङा गामिनि सानैसो सेंग्राफोर दङ बिसोरजों लोगोसे आं थांफानोसै ओरैनो दसे बेलासि समखौ बारहोनोसै मोनाबिलि समसिम मोनाबिलि जाखायो जानायालाय खेलाफोरा लामा दथ'खायाव जिरायना जौ लोंनाया बन्द' खोला बाथौआरि सोरां आफाद दासो न'आव मोनफैबाय आं आसलथे गेलेनो थाङाखैमोन नायनो सानदोंमोन नाथाय गामि खाथिनि खेला दंमोन नालाय ओमफ्राय मानसिनि खम जानायाव आं माने गेलेनांगौ जाबाय आरोना ओमफ्राय आं एसे गेलेबाय आरो खिन्थु खबरा बया जेनना फैबाय जायखिजाया बे दिनै बे भिडिअखौ आं बेयावनो फोजोबनो सानबाय बेनिखायनो आं दा हर जाबाबो भिडिअखौ फोजोबनो थाखाय आगान सुरबाय आरो आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनगोन मोजां मोनदोंबाथाय जि खालामो गोसो खालामदो आरो दिनैनि बे भिडिअआ बेखिनियावनोसै बयनिसिमबो गोजोन्थों एन्ड गुड बाय